फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांनाखि जेलाव जोबथेजानानै दं बिसोरखौ थाबैनो जेलनिफ्राय बख'नांगौ। ओमफ्राय आरो लोगोसे जेसेबांनाखि एनडिएफबिफोरनि एक्स एनडिएफबिफोर सोद्रोमाफोर दं बिसोरनि रिहाबिलिटेसननि थाखाय गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगौ होननानै जोङो माने प्रेसिडेन्टजोंहाय रायलायदों आरो बेवहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ आं बावहरग्रोयो। दिनैनि साना बे 26 जुन 2023 सना जों बर'जों लोगोसे गासै ट्राइबेल माहारिनि थाखाय मोनसे हिस्टरिक डे हिसाबै जागोन। मानोना दिनैहाय जोङो भारतनि राष्ट्रपति बिथांखौहाय जोङो लोगो लाफैदों। बिथाङा जोंनो 46 मिनिट 46 मिनिट बे जोंजों रायलायदों। ओमफ्राय जों बे रायलायनायावहाय जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसनजों लोगोसे बनसु ओमफ्राय सिनियर सिटिजेन्स फराम राइटार्स एकाडेमि आरो लोगोसे माखासे फ्रन्टेल अर्गानाइजेसनफोर दंमोन आरो। ओमफ्राय जोंनि जि रायलायनाय बेखौ बिराद गुरुत्त' सहकारे प्रेसिडेन्टआ खोनासंदों आरो जोंनो खोथा होदों। जोंनि समस्याफोरनि सायावहाय माने बे गुरुत्त' होदों आरो। जोंनि जेनाखि रायलायनाय थांखि बेयो जोंहा मोनब्रै इसुखौ लानानै जों रायलायदों। मोनसेयानो जाहैबाय जिहेथु जों बर'फ्रा मोनथाम सुक्ति खालामखांनायनि उनावबो जोंनि जि माने थांखि जोंनि जेनाखि सिमां बर'लेण्ड बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जिनाखि सिमांमोन नै बिनि सायावहाय माने गोदानैहाय जोङो बर'लेण्डखौ नांगौ बे हिसाबै जोङो गभर्नमेन्ट इण्डियाजों रायलायनाय नैबेनि प्रसेसखौ खालामना होनांगौ नैबे हिसाबै जोङो बेवहाय रायलायदों। बे मोनसे इसु। ओमफ्राय मोनसे जाहैबाय दानि जाबाय थानाय डेलिमिटेसननि सायावहाय। मानोना दाख्लैनि जिनाखि द्राफ्ट ओंखारदों बेफोरथ' गासैबो कनस्टिटिउसनखौनो माने बिसोर मानिया मालैनो बे बुस्थुखौ बाय फर्स खालामदों आरो सरकारा। जेनेबा 6 एरियायावहाय गासैबो एमएलए सिटफ्रा माबा जाजोबनांगौ एसटि रिजार्भ जाजोबनांगौ। ओमफ्राय प्लास जेनाखि एमपि मोननै क'क्राझारा एसटि जाबाय खिन्थु अदालगुरि होननाय बे थांनाय बारनि गावसिनिनो द्राफ्टआवहाय ओंखारखादोंमोन अदालगुरि मोनसे समस्ति जासिगोन होननानै। खिन्थु बिखौहाय बिसोर नैबे बारावहाय मा खालामदों बयबो मिथिखायो। अदालगुरिखौ दाननानैहाय डाइरेक्ट दरं समस्तिसो बानायहोबाय। बियो एकदम आनकनस्टिटिउसनेल। बेयो माने एगेन्स्ट अफ बे 6 सिडुल स्पिरिटनि एगेन्स्टआव जादों। दा बेफोरखौ जोङो खोन्थादों प्रेसिडेन्टनो। ओमफ्राय बिथाङाबो मोजाङै खोनासंदों। ओमफ्राय बिनि सायाव बिथाङा गभर्नमेन्टजों रायलायगोन होननानै जोंनो आसा होदों। आरो लोगोसे 3 नम्बरावहाय जाहैबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बिसय। ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौहाय जोङो जे 47 ट्राइबेल बेलेन्स ब्लक दङ आसामाव। ओमफ्राय बेखौ जे जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना आसामा बै 2012 सननिफ्रायनो केस होनानैहाय दिनैसिम मोनथामसो अर्डारखौ जों मोनबाय। नाथाय आसाम सरकारा बिटिसि सरकारा बे खामानिखौ मावाखै। इलेकसन खालामाखै। बिनि सायावबो जों रायलायदों। ओमफ्राय बहायबो जोंनि सायाव पजिटिभ रेसपन्सबो होदों। ओमफ्राय आरो मोनसे इसुआ जाहैबाय जेनाखि जोंनि एक्स एनडिएफबिफोर थार्ड एकर्ड जाखांनायनि उनावबो बिसोरनि एकर्ड जाखांनायनि उनावबो दाबो जे फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांनाखि जेलाव जोबथेजानानै दं बिसोरखौ थाबैनो जेलनिफ्राय बख'नांगौ। ओमफ्राय आरो लोगोसे जेसेबांनाखि एनडिएफबिफोरनि एक्स एनडिएफबिफोर सोद्रोमाफोर दं बिसोरनि रिहाबिलिटेसननि थाखाय गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगौ होननानै जोङो माने प्रेसिडेन्टजोंहाय रायलायदों। ओमफ्राय बयबो माने जोंनि खोथाखौ मोजाङै खोनासंनानै जोंनो माने माबाखौ होदों आरो आसाखौ होदों। ओमफ्राय जोंनि खोथा बुंनायखौ जोंनि मेमरेन्डाम होनायखौ प्रेसिडेन्टआ गनायदों। ओमफ्राय जोंनो खोथाबो हरबाय भारत सरकारजों रायलायनानै बे जिनिसखौ बावैसोनो मावगोन होननानै बुंहरदों। दा बिनिखायनो आं बुंदों दिनैहाय जोंनि बर'फोरनि थाखायल' नङा
गासैबो ट्राइबेल माहारिनि थाखायनो बे मोनसे हिस्टोरिक डे हिसाबै थासिगोन। बे डेलिमिटेसननि जे हाबाफारि बियो जेन'बा 100% बेखौ सोलायफिननो हानायनि मोनसे राहाफोर दङ नामा? जेन'बा राहाया नोंथांमोननि मेम'रेन्डामावथ' होबाय, दा रेसपन्सआ प्रेसिडेन्ट अफ इण्डियानिफ्राय बेखौ सोलायनायनि माबा मोनसे राहाखौहाय होदों नामा? राहाखौहाय बियो जेबो होनाखै, खिन्थु खालि बियो बुंदों आङो गभर्नमेन्टजों रायज्लायगोन, बे प्रेसार होनो नागिरदों। आदसा। ओमफ्राय लोगोसेथ' जों अलरेडि दाख्लैबो नोंथांनि चेनेलाव बुंखाबाय, जोङो जोंनि जेनाखि डेम'क्रेटिक प्रसेस हिसाबै जोङो बेखौ लांबाय थागोन आरो, खिन्थु जों जेरैखियालाबो बेखौ जाहोथारगोन। मानोना जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआव मेम'रेन्डाम होबाय, दिनैहाय इण्डियानि प्रेसिडेन्टनो नेक्स्टआवहाय 11 तारिखसिम कमप्लेन मोनसे होनाय माबा दङ, प्रसेस दङ। दा बेखौ जों इलेक्सन कमिसननो बेखौ होबावगोन कमप्लेनखौहाय। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंनि आयेनजोंहाय नांनायनि मोनसे जों लामाखौ लाबाय आरो। आदसा। बेखौ जोङो जेरैखियालाबो आयेनजों नांगोन। जोंनो एमपि सिटआ मोननैबो रिजार्भ जानांगौ, दरंनि जायगायाव उदालगुरि जानांगौ, क'क्राझाराथ' क'क्राझार जाखाबाय, आरो उदालगुरियाबो एसटिनि थाखाय रिजार्भ जानांगौ। ओमफ्राय लोगोसे बे 15टा जे मोनसे एमएलए सिटखौ बारायदों, बेवहायबो 15टा जिहेतु गासिनबो बियो 6 सिडुल एरियानि आन्दाराव 15टाखौहाय जोङो माबा एसटिनि थाखाय रिजार्भ होनानै डिमान्ड खालामनायजों लोगोसे जोङो हाइकर्टआव बिनि एगेन्स्टआव केस होगोन आरो, बिनि जों मोननांगौ होननानै केसखौ होगोन। ओमफ्राय लोगोसे नोंथांनि चेनेलनि दारै जोंनि माखासे जेनाखि जातीय संगठन बिथांमोननिसिम जोंनि खावलायनाय, बिथांमोनाबो बेबायदिखौहाय डिमान्ड खालामनांगौ, जेन' गासैबो एसटिनि थाखाय रिजार्भ जायो, आरो उदालगुरिखौबो जोङो एसटि हिसाबै एमपि सिट मोननो हायो। बे हिसाबै गासैबो जोंनि बे जातीय संगठनफ्रा जों एखे जानानै ज' जानानैहाय बे खामानिखौ जों मावनांगोन। नङाब्ला जोंनि गुबुन संगठनफ्रा गुबुननो थाङोब्ला जोंनि फिउचारा गाबोननो अन्धकार। जोङो माने जोंनि पलिटिक्सआ बावनो जोबगोन, आरो जोंनि फिउचार जेनेरेसना जोबोद खस्थ' मोनगोन। दा गोजोननाय थाबाय सारनिसिम बेसेखिनि दे, साबायखर थाबाय, थेंक इउ। आरो उननि समफ्रावबो नोंथांजोंहाय बेबायदिनो खौरां लाबाय थागोन। औ, येस।